Rode soर सोर दङ? नेट पिक बारा गैयाहाय आंहा दिनै बारा गोबाव होनो हानाय नङा दे। गासैखौबो गोजोननाय थाबाय दे आंनि लाइव स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। जोंहा कुतुर बमनाया है भैया सो थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच। हाय हेलो गुड इवनिंग ब्रादार जी। रुपाली ब्रह्म हाय आब' होनदों। रुपाली गोजोननाय थाबाय दे आंनि लाइव स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थैंक यू सो मच। ओमफ्राय रुपाली आगै मा खालामदों? हाय आब' होनदों। हाय आगै जाखांबाय नामा? फार्स्ट कमेंट ए रुपाली आगै फार्स्ट कमेंट नामा? थैंक यू दे। कटोर भैया क्या बोला है? खाना हो गया क्या? हाँ जी हो गया भैया, खाना खा के अभी एलबी स्टार्ट किया है मैं। कहाँ पे है भैया अभी? जोंहा आरजे ब्लग फैदों आरोना। आरजे ब्लग आगै गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। ओमफ्राय आरजे ब्लग आगै मा कमेन्ट रिमुभ खालामखो? जोंहा थेख्ला बाबा फैदों। लाइक एन्ड मामि थेंक इउ बाबा लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच। गोजोननाय थाबाय जोंहा थेख्ला बाबा। ओमफ्राय जन बर' आगै फैदों। हेल' आब' होनदों। जन बर' आगै गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच। कटुर भैया क्या बोला है? बाहर आया। अच्छा किस काम के लिए भैया? जोंहा ओमफ्राय मा होनखो जन बर' आगैया हेल' आब' होनदों। हेल' आगै मोजां ना जन आगै? माब्रै खबरफ्रालाय? माथो लोगो मोननो नागिरला। कुटुर भैया समझ में आया क्या हमारी भाषा को? जोंहा जन बर'आ मा होनखो मा ओंख्रि जानाय आब' होनदों। ओंख्रिया जोंहा ना दालि सजना आलु लागाय लथायसो। ओमफ्राय मा होनो ना एवनाय। नोंहालाय जन आगै मा ओंख्रि जाना फैखो? जोंहा सानि बय ब्लग फैदों। मा खबर दं होनदों आरो सानि बय ब्लग गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच। ओमफ्राय जोंहा सानि बय आगै मोजाङै दं दे आङो। ओमफ्राय नोंहालाय? रुपालि ब्रह्मआ जोंहा मा ओंख्रि आब'? ओंख्रियानो सजना आलुसो ओमफ्राय ना एवनायसो आगै। नोंहालाय? डेभिड बे फैदों जोंहा। डेभिड हाय हाय सो थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए डेभिड जी। हाय गुड इवनिंग डेभिड जी। कबीर देब बोरमा बाजै मा खालामदों? एलबि होदों नै। कबीर गोजोननाय थाबाय दे आंनि लाइव स्ट्रीमाव फैनायनि थाखाय। कबीर जी आपको बर' आता है? जोंहा जना मानखो मोजां आब' खबरा होनदों। जना आगै मोजाङानो जानांगौ दे। ओमफ्राय जना आगै बहा दं? जोंहा थेख्ला बाबाया मानखो मामि आं दिनै रायलायनो हानाय नङा मामि आं खर' गिदिंदों ओंखायनो आं उन्दुनोसै मामि। अके अके थेख्ला बाबा जागोन दे। ऑफिस के कटोर भैया क्या बोला है? ऑफिस के काम पे। अच्छा रात में भी ऑफिस का काम रहता है भैया ना नाइट शिफ्ट रहता है? जोंहा थेख्ला अफिसियेल बाबा गाबबाय। मानो गाबखो थेख्ला अफिसियेल बाबा? मानो गाबनांगौ जाखो? महन्त बर' फैदों जोंहा। हेल' आब' होनदों। महन्त बर' आगै गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच। महन्त आगै मा खबर? लेथन बाग्लारि फैदों। नाइस भइस स्पिकिं लाइक देन। अके लेथन बाग्लारि स' थेंक इउ आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। ओमफ्राय लेथन बाग्लारि मा खबर? बहा दं नोंहालाय? माथो फख्रियाव ना गिदिर गिदिर होसोगासिनो नोंहालाय? जानोबो लेंहरा ओमफ्राय ना लेथन बाग्लारि? जोंहा सानि बय ब्लगा मानखो खुलुमबाय होनदों आरो ना। सानि बय आगै खुलुमबाय खुलुमबाय। जोंहा कबिरा मानखो बाजै मोजां होनदों आरो कबिर मोजाङानो जानांगौ दे। मा ओंख्रि जाना फैखो? जोंहा बि बसुमतारी फैदों। खाखि गोजोननाय थाबाय दे बि बसुमतारी आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच। ओमफ्राय बि बसुमतारी मा ओंख्रि जाखो? मानो हारसिं हारसिं फैयो? लिंनानै लाना फैनांगौ फाग्लि। जोंहा जन बर' आगैया मानखो नेट नाङा आंना आब' बेट गैयै जायगायावसो नेट गैयै जायगायावसो दं आङो। जन बर' आगै जागोन दे अके जेबो नङा न' प्रब्लेम। लाइक होननानै थांबानो जाबाय आरो ना। जोंहा आरजे ब्लगा मानखो हाय आब' मा खबर होनदोंमोन आं आब'। आरजे आगै आं मोजां होनबायना खोनायाखै नोङो? मोजां आंहा खबरा मोजां। नोंहालाय आरजे ब्लग आगै मोजां ना? ओमफ्राय जोंहा औखि होनदों बि बसुमतारिया। बि बसुमतारि खि लागाव रिल्स बानायनायफ्रा गोसो हो। जायो जानला मोनला खालामबासो मानसिफ्रा नायो नङाबा नाया ओखि। जोंहा हाजोमा बसुमतारी आगै फैदों। हेल' आब' सनाजिउ होनदों। हाजोमा आगै गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच। ओमफ्राय हाय आब' सनाजिउ होनदों। हाजोमा आगै बहा दं? डिउटियाव दंना रुमाव दं? कबिरा मानखो जोंहा जाबाय होनदों। कबिर मा ओंख्रि जाना फैखो?
जोंहा इय फैदों खारसनहैनो सां होनदों आरो इय बेसेबा गोबावनि उनाव गोजोननाय थाबाय दे इय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ सो माच ओमफ्राय जोंहा इय सोरनाव खारसनहैनो आंनाव ना सोरनाव इय मोजां ना खबरा जोंहा थेख्ला बाबाया बाय बाय खर' गिदिंदों होनदों आरो जागोन दे थेख्ला बाबा ओमफ्राय जोंहा डेविड बे क्या बोला है हमको समझ में नहीं आया है अच्छा आप हिंदी से बोलिए डेविड जी ओके मेरे सारा फ्रेंड्स सब बोरो है ओमफ्राय कबीरा जोंहा मा होनखो त्रिपुरा का है अच्छा त्रिपुरा से है आप तो आपको बोरो लैंग्वेज आता है कबीर भैया जी जोंहा जन बर' आगैया मा होनखो आं बेलेगावसो दं जन बर' आगै बहा दं खोन्थास्रा दे जोंहा हाजोमा अन होनदों हाजोमा आगै गोजोननाय थाबाय दे ओमफ्राय लेथ्रम बाग्लारिया बिए बसुमतारी ओरैसै मालायसो गोदान सेन्देल गोदान बायदों आरो होनदों आरो जियोखिया मा होनखो थेख्ला बेथा मामिनाव सिगांथार नामा होनदों आरो सिगांथारमोन सिगाङालाय खर' गिदिंदोंनो सानि बय ब्लग खुलुमबाय सानि ब्लग एसामिस बर' जाखोना हारसा जाखोमोनथाय सानि बय ओमफ्राय काबिरा मा होनखो जोंहा ओंखाम जाबाय बाजै होनदों आरो काबिर ओंखाम जाबाय दे आङो आलु दालि ओमफ्राय ना एवनाय हाजोमा 5 लाइक दान आब' जिउ होनदों आरो ना अके आगै हाजोमा लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच गोमस्रां बसुमतारी फैदों जोंहा हाय होनदों गोमस्रां बसुमतारी आगै गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय गोमस्रां आगै मा खबर जाखांबाय नामा मा ओंख्रि जाखो जोंहा बियोखिया लेथन आमायसो औ होनदों ओमफ्राय जन बर'आ जोंहा मा होनखो बि बसुमतारी आब' बोरै खबरा होनहरबाय महन्त बर' आगैया दंथ'यो आब' गेजेरावनो नोंहालाय आब' होनदों महन्त आगै मोजां दे आंबो मोजाङालाय जेब्लायबो मोजां आंना जोंहा बियोखिया मा होनखो सोरखौ फाग्लि होनदों आरो आं सोरखौ बांसिन लिरनांगौ फाग्लि गोसोआव गैया नोङो होनबाय थाया आङो नाम लाया ओमफ्राय जोंहा लेथन बाग्लारिया आं गोदान भिडिअ आपल'ड होदों नों नायाखै आरो होनदों आरो लेथन नोंहाथ' भिडिअ होसो होबाय थायो लिंकफोरखौबो हरबाय थायो नायनायाथ' नायो गाहाथ' नायफिननानै होआ साला फुरिया जोंहा डेभिड बेया मा होनखो नों हिम जइन दंना गैया डेभिड नों डेविड ने आपसे जॉइन है ना नहीं है मालूम नहीं आपका आईडी है ना मेन चैनल से आ जाओ भैया कबीरा मा होनखो बेदर जाबाय मा बेदर कबीर हाजोमा आगै बाय बाय आब' सना गुड नाइट अके बाय बाय हाजोमा आगै ओमफ्राय जोंहा बियोखिया जन बर' दंथ'यो जाबजुब होनदों आरोना ओमफ्राय जोंहा लेथन बाग्लारि बि बसुमतारी ओरैसो दुखु जाबाय आं मानो दुखु जाखो लेथन ओमफ्राय जोंहा आरजे ब्लगा मा होनखो आंना मोजां आब' मा ओंख्रि जादों होनदोंमोन आरजे ब्लग आगै जोंहा मा होनखो द्रामार आब्लुस इसवारि आच्छा बहानि जाखो बाजै जि गोरा नाम लाना फैदोंहाय आगैया द्रामार ना द्रुमार होनो द्रामार ना आङो नागालेण्डनिसो दे गोजोननाय थाबाय दे जोंहा द्रामार आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय नोंहा बहानि जाखो मा खबर सोर लाबुराय होदों गोजोननाय थाबाय ओमफ्राय जायहानोखि रागा जोंहरदों आङो मा होनबावनो आरो जोंहा जन बर' अन होनदों गोजोननाय थाबाय आगै अन थानायनि थाखाय ओमफ्राय जोंहा अनलाइन निउस होनदों आरोना जोंहा लेथन बाग्लारिया जोंहा बिशाल फंबाय फैदों गोजोननाय थाबाय बिशाल फंबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच हेल' रानि लाइक दान होनदों आरो ना आंखौ रानि जायो आरो आब'सो जायो दा बिशाल मा खबर जोंहा गांखौ गेथा उमखौ गेथा हायाबो मा नाम बिलाय गोजोननाय थाबाय दे गेथा आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच बहानि जाखो गेथा मा खबर ओमफ्राय लेथन बाग्लारिया लेथन बाग्लारि गोजोननाय थाबाय दे अन थाना होननायनि थाखाय ओमफ्राय जोंहा कबिरा मा होनखो खबर मोजां दे होनदों आरो कबिर मोजाङानो जानांगौ दे आगै जोंहा बिशाला मा होनखो मा इमान साफाब्रा नों होनदों आरो माबा आंखौ थाथासो मानिबाय नामा बिलाय बिशालालाय सनायालाय आंनालाय साननैसो आंखौ गार्लफ्रेन्ड बानायना लानानै माथो बावगारोसो नोंलाय ओमफ्राय जन बर'आ मा होनखो मा नाइट एलबिसो नामा आब' होनदों आरो जन बर' आगै आङो बांसिन नाइटआवसो होखायो आरोना सानाव आङो सम मोना नालाय बेनिखायनो आङो 10थानिफ्राय होयो आरोना जेसांखि होनो हायो होयो आरोना ओमफ्राय दिनै एमबिआ एसे खम दं आंना
ओमफ्राय बारा गोबाव होनो हानाय नङा खोमा ना जेबो नङा जोंहा माबा सोर होनदोंमोनलाय जना गैयै नों जेसेबांखि थानो हायो नोंनि गोसो दे जर' मिस्टेक गैया ओमफ्राय जोंहा माबाया मानखो गेथाया आब'आ बहानि गेथा आङो नागालेण्डनिसो दे ओमफ्राय नोंहा बहानिमोन बिशाला जोंहा बिबारि आइ लाभ इउ होनदों आरो ना बिशाल लाभ इउ टु ओमफ्राय जोंहा उइलियाम ब्लग फैदों उइलियाम आगै मा रिमुभ खालामखो गोजोननाय थाबाय उइलियाम आगै ब्लग आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय कबिरा जोंहा मानखो आसाम में हो मैडम में होनदों आरो अच्छा मैडम जी अभी आसाम से हो आसाम से कौन सा जगह है आपका जोंहा जन बर'आ मानखो आं आन्ध्र प्रदेशआव दंफैयो आब' JDMB मोननि खाथियाव आब' ए जन बर' नोङो JDMB मोननि खाथिनि आरो ना ए दे आन्द्रायाव माबाफोर खामानि मावो नामा उइलियाम आगै मा ना ओंख्रि नामा नोंहा ओमफ्राय बियोखिया लोखि दुमफाव होनदों आरो मा बिबराव दाबो दुमफाव नुयो नामा नोङो आंखौ फाग्लि ओमफ्राय जोंहा बिशाला मानखो जाखांबाय बिबारि सना होनदों आरो जाखांबाय जानायालाय जाखांनानै एलबियाव जिरायबायबो आङो जानायालाय जाबाय आलु दालि सजना माबा माबि लागाय लथाय ओमफ्राय ना एवनाय बिशाल ओमफ्राय नोंहा मा ओंख्रि जाना फैखो जोंहा डेभिड बेकिया बोला आप कहाँ से हो मैं आसाम से हूँ नागालैंड से हूँ डेभिड बेजी जोंहा बिशाला मानखो जन भाई होनदों आरो ना जन भाई जोंहा उइलियाम आगैया फुल हरबाय ओमफ्राय कबिरा मानखो आई डिफरेंट हो गया हाँ मेरा क्यों कबीर जी जोंहा उइलियामा बडिसो देखायहरबाय महन्थ आगै अन होनदों होनबाय आरो ना ओमफ्राय जन बर'आ बिशाल हेल' होनहरदों ओमफ्राय एफि ब्लग फैदों जोंहा हेल' बिमा मा खबरै सना होनदों एफि गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय एफि मा ओंख्रि जाखो ओमफ्राय नोंहा मा एलबि होनायालाय मा सुथां बाथां खामानि फराया मा फराया फनावसो बिजि थालायलायो बिदि होयो आरो एफि पागल कबीरा मानखो आईब्रो अच्छा हाँ मैं आईब्रो लगाया है थोड़ा आंखें खराब हुआ है इसलिए मैं आईब्रो लगाया है कबीर जी कैसे लगा बोलिए ओमफ्राय जोंहा मा होनखो सिलजेन चरण मिक्स टीवी हाय सिलजेन ब्रदर जी हाय हेलो कैसे हो ब्रदर जी सो थैंक यू मेरी लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच खाना पीना हुआ कि नहीं हुआ सिलजेन ब्रदर जी एफसी ब्लगा जोंहा लाइक दान होदों आरो ना एफसी ब्लग गोजोननाय थाबाय दे लाइक होनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय आलु अमासो आब' आयु हाजोब्ल' गोथावथार माथो ओमफ्राय गौथुमा मानखो ओइ नाब्ले मा खिजाया होनदों आरो नाब्ला जानायाथ' जाबाय आलु दालि सजना ना एवनायसोमोन नोंहालाय MBA नाय आमथ' नेक्स्ट टाइम इंगा मैडम जी ओके सिलजेन जी सिलजेन सो थैंक यू जितना देर रह के दिया है थैंक यू सो मच जोंहा महन्थ'आ मानखौ अन होनदों गोजोननाय थाबाय महन्थ' आगै अन थाना होनायनि थाखाय ओमफ्राय बियोखाय मिनिबाय आरो ना फाग्लिया हाजो जिउन ओमफ्राय जोंहा कबिरा मानखो आईब्रो डिफरेंस हो रखा है आज ये कुछ प्रॉब्लम है क्या आपको ब्रदर से बोलिए जोंहा सिलजेन बाय बोला है थेंक यू बाय बोलने के लिए जोंहा बिशाला अन होनदों बिशाला गोजोननाय थाबाय दे अन थाना होनायनि थाखाय थेंक यू स' माच ओमफ्राय जोंहा लासित नार्जारि फैदों लासित नार्जारि आरो गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच मा खबर लासित जन बर' अन होनदों आरो ना जन बर' आगै माबाफोर मावो नामा बाहेरायाव सिलजेन बाय बोला है ना हाय बोला है चलो मेरा MB चला गया जोंहा दिपक खाख्लारि फैदों दिपक खाख्लारि हाय गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोंहा दिपक नार्जारि मा ओंख्रि जाखो दिपक मा खबर ओमफ्राय एपिया जोंहा मानखो मा ओंख्रि जाखो दंफैया नोङा थै पागल मा होनो ओंख्रिया दालि आलु सजना ओमफ्राय ना एवनायसो एपि नोंहालाय जन बर' अन होनदों गोजोननाय थाबाय दे जन आगै आब' होनदों गोजोननाय थाबाय दे जन आगै सिलजेन किया हुआ है मुड अफ हो गया जोंहा धोरोम बसुमतारी फैदों हेल' आब' होनदों धोरोम बसुमतारी आगै गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय धोरोम मा खबर मा जाना फैखो ओमफ्राय जोंहा जना मानखो आब' थाथ' आंना नेट स्ल' गाबोन लोगो मोनगोन दे आब' अके बाय आगै ओमफ्राय उइलियामा आब'खौ माथो सुन्दुरि नुथारबाय होनदों आरो आयु उइलियाम आगै आंखौ जि थाथामारिहाय नोंसोरो दाना जोंहा मिस्टार रन्जन बर' फैदों अय होनदों आरोना मिस्टार रन्जन बर' गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय रन्जन बर' जोंहा बहानि जाखो
ओमफ्राय सृजन क्या हुआ है किसको देख रहा है सृजन जी जोंहा जेदि फैनो हादों हाबनो हागोन नामा बिबारि बारलि होनदों आरो जेदि गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जेब्लायबो दुवार खुला नोंनि थाखाय मस्ट वेलकाम जेदि ओमफ्राय जेदि नों बहा दङ दा डिउटियाव दंना रुमाव फैखो जौमा गयारि फैदों जोंहा जौमा गयारि हाय होनदों हाय जौमा गयारि थेंक इउ दे आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जौमा मा खबर जोंहा एफिया मा होनखो आंना आलु बयलारसोमोनलै ओंख्रिया होनदों आरो गोथावानोथ' जोंहा जेदिया बायबाय होनबाय अके जेदि बायबाय ओमफ्राय आरजे ब्लगा दे होमबा आब' बायबाय उन्दुनिसै होनदों आरो आरजे ब्लग जागोन दे आगै बायबाय लाइक होनानै थां दे सनाफोर जायफोर लाइक होआखै जो लोग लाइक नहीं किया है लाइक करके जाइए प्लीज ओमफ्राय जोंहा अशोक राय आया है आई लव यू बोला है अशोक राय सो थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच लव यू टू सनजित गयारि फैदों लाइक दान सनजित गयारि गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रीमाव फैनायनि थाखाय थैंक यू सो माच ओमफ्राय लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय सनजित मा ओंख्रि जाना फैखो नोंहालाय इंलिश नामा ओंख्रिया धोरोमा जोंहा हाय सना आंनि जौ होनदों अके अके धोरोमबिर अके ओमफ्राय जोंहा एबिया सनजित होननानै मिनिहरबाय आरो ना लिबिस्टिया आयु होनदों आरो सनजित माथो जाखो मा नोंनि थांदों आरो सनजित पागल आंनिसो थांदों दा ओमफ्राय जोंहा एबिया सनजित होननानै मिनिहरबाय ओमफ्राय रुमावनो दंलै दा मैयाना एसे बारा जादों खर' सादों आथिया जाला नोङो जेदि जाला संजीदा जगह एपी ना मिनी हरबाय संजीदा न्यू फ्रेंड ज्वाइन मी होनदों आरोना जो लोग नया है संजीद से ज्वाइन करिए मेरे दोस्तों सभी रिटर्न मिलेगा ओमफ्राय आरजिया जोंहा अके आब' होनदों आरोना जागोन दे आगै जागोन संजीदा अन थेंक इउ जोंहा संजीद ओमफ्राय डिसलाइक ना लाइक होनदों आरो नो डिसलाइक अके अनलि लाइक ओमफ्राय जोंहा आरजे ब्लगा नेट गैला आब' नोंना स्ल' जादों हा स्ल' जादों आरो खोन्थाहरलाय स्ल' जादों ना मा जादों एमबियाथ' बारा गैखाया गैनायालाय बारा गोबाव होनो हानाय नङा ओमफ्राय जोंहा विलियामा लिपस्टिक एसे फोनबाव आब' आरोबाव साबसिन नुबावगोन आब' होनदों आरो बारा फोनाहाय बारा फोनबा फाइफोर खिथु बायदि नुयो मोख्रानि खिथु बायदि सनजित अन होनदों आरो सनजित मा गिदिंदों नामा खोन्थाहरसै जोंहा सनजित सना सनजितआ होनदों एफिया जोंहा बिबारि दाम फैयो गोदो खोनादोंलै होनदों आरो मा होनो स्ल' जादों नामा खोन्थालाय र' एसे केमेराखौनो खाथियाव लाबोनोसै आं खोनादोंना खोनायाखै ओमफ्राय जोंहा धोरोमा मा होनखो मा एसे खुदुमथाव जाना दं आंसो गोसोआ बोरैबा जालांदों नुनानै आयु धोरोमबिरा जेदिया मोनखो बारा बुरजा लोंनो हाया आं मैया एसे बारा जाबायना ओंखायनो बिदि जाबाय थाल गैया बाल गैया एकदम गोदावदों आरोना मोननाय मानि ना मा जेदि एफि ब्लगा जोंहा मानखो सनजित बिबारि फिसाय आयु सनजित आंनि फिसाय जालायबाय होनबा गोजासो लांगोन ना एफि जेदिया जोंहा माथो फाफि एफिबो दंफैयो होनदों आरो ओमफ्राय जोंहा सनजितआ अन होनदों सनजितआ एफि बिबारिया आंखौ गियोसो होनदों आरो गियाहाय मा ओरैनोसो दे खोन्थाहरलाय जेदि गिदिंदों नामा जोंहा माबाया सनजितआ अन होनबाय ओमफ्राय सनजितआ मा होनखो एफि बिबारि नुदों नों फाफि होनदों आरो दासो नुदों नों फाफि होनदों आरोना ओमफ्राय जोंहा आरजिया मा होनखो आं लाइक होबाय आब' दे बायबाय जागोन दे आरजिया बायबाय सनजितआ मिनिहरबाय ओमफ्राय जोंहा धोरोमा मा ओंख्रि जाखोरा होनदों आलु दालि सजना ना एवनायसो धोरोमबिर नोंहालाय जोंहा सनजितआ अन ओमफ्राय जेदिया मिनिनानै एफि सुनि हरबाय आरोना ओमफ्राय जोंहा सैथो ब्रह्म फैदों हाबायाव लिंहरगोन ना लिंहरा बाजै आंखौ लिंहरगोन दे कन्टेक्ट नाम्बारफ्राव हरनानै दोनबानो जाबाय गोजोननाय थाबाय दे सैथो ब्रह्म लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय मा खबर लाना फैखो सैथो ब्रह्म ओमफ्राय माजों सोलाना फैखो ओमफ्राय जोंहा गिथि फैदों गिथि गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय गिथि मा ओंख्रि जाना फैखो 14 लाइक दान बिबारि गुड नाइट अके गिथि अके जागोन दे हाखु दाखु जाथारबाय गिथिया जाखांबायबो नामा गिथि खोन्थाना थांदो दे जोंहा सनजित गयारिया अन होनदों जेदिया वेलकाम बिमा होनदों आरोना अके जेदि वेलकाम खालामनायनि थाखाय आंनि जानानै ओमफ्राय जोंहा धोरोमा मा होनखो
आंना सबायजों बयलारसो गोथावहाय ओमफ्राय लाइक होलायबाय बाजै होनदों सैथो ब्रह्म लाइक होनायनि थाखाय थेंक इउ दे ओमफ्राय जेदिया रलै बिमा र' आंखौ थैला नों होनदों आरो मा जालायदों सिरि सिरिलाय बेबादिनो डिउटि थाङाखैमोन नामा जेदियालाय आं थांबाय बिफा होनदों जोंहा गिथिया जेदिया मा होनखो जेबो जायाखै होनदों ओमफ्राय एफिया जोंहा मा होनखो जेथि गिथि फिसाय जेदि गिथि फिसाय दाउला खिंगुर होनां होनदों दाउला खिंगुर दं नामा माबा नोंना जेदि अहाय थांनो बिमा होनदों आरोना जेदिया मिक्सेलाव थांगोन आरो बे मिक्सेला लागायगासिनो ना मालाय धोरोमा मा होनखो नोंनि महराव आं गोजावबायलै आथिया बिदिसो धोरोमबिर जेदिया थेंक इउ एफि होनदों आरो ना नोंहा मालाय लोंनाया बारा जादों होनदों आरो ना गिथिया रागा जोंहरो हनै जेदि र'लै बिमा बिदि नङा होनदों जोंहा जेदिया एफिया जोंहा जेदिया खुसि लाइ मालाय होनदों आरो खुसि लाइ मालाय खुसि जागोनथ' आरो मालाय गाहायावनो दङ हनै बिमाया गोजौआवनो दं बेना एलबि होयो एलबि नायै नायै मेगनफ्रानो जोरनाय नंला खोमा बायदि मोनबाय आं जोंहा कुकिं फैदों गेम अभार होनदों कुकिंआ दा गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय गेम अभार अके ओमफ्राय मा खबर कुकिं जाखांबाय नामा नोंबो फनबो खालामा ओंखायनो लोंफ्लांबाय होनदों आरोना जेदिया ओमफ्राय जोंहा धोरोमा थै गुरलु गुरला खुरलु खुरला बेलाय होनदों आरो मानबाय नालाय फुरबाय आरो जेदिया जोंहा मा होनखो माखौ खुसि मालायखौ एफि होनदों आरो ना ओमफ्राय अनजालि दैमारि फैदों हाय आं दिनैसो फार्स्ट नोंनि एलबियाव होनदों आरो अनजालि दैमारि गोजोननाय थाबाय दे आगै आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय स' थेंक इउ लोगो दंना गैया जाखो लोगो गैयाबा कमेन्ट खालामना गालांदो दे भिडिअ एसे नायनानै ओमफ्राय आंबो रिटार्न खालामगोन लोगोबाथ' लोगोसै आरोना लोगोबाबो बावो दे आङो आन्थाय ओमफ्राय जोंहा अनजालि दैमारि बहानि धोरोमा सस्रमा गानदो नों होनदों आरो सस्रमा गानबाबो आंना माबासो सान माबासो सानलाइट माबासो दङ ससमासो दं नर्मेल ससमा गैया जोंहा सैथो ब्रह्मआ माला फैगोन न'आव बाजै होनदों आरो थांगोन दे फैगोन बोसोरावनो बारा गोबाव गैला आरो बोसोरसे गिथिया मानखो बिफा माथो कल खालामबाबो रिसिभखौनो खालामा नोंलाय होनदों आरोना खालामहरा नामा जेदिया ओमफ्राय जोंहा एफिया जेदि होननानै हनै हाथायाव अरखि हरबाय दे जेदि रागा जोंबाय दा ओमफ्राय जोंहा रहिला बर' फैदों हेल' बाजै होनदों रहिला बर' गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय बहानि जाखो रहिला बर' आगै लोगो गैयाबा लोगो खालामना गालांदो कमेन्ट खालामना गालांदो ओमफ्राय आं रिटार्न खालामसै कमेन्टसो खालामनानै दे ओमफ्राय आं मान'राम बिदिसो जाबाय होनबा नोंहा मामि नामा रहिला नामा मान' गोजोननाय थाबाय दे मान' बिबोनां सना आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय स' थेंक इउ ओमफ्राय गिथि एफिया एफि मा ओंख्रि जाखो सना होनदों एफिया जोंहा सनजितआ खारबाय बाला होनदों आरो सनजितआ बारा गोबाव थाखाया ओंखायनो आंबो बेनाव बारा गोबाव थाया लाइक होयो ओमफ्राय दसे कमेन्ट खालामला ब्लड ओमफ्राय जोंहा माबाया मानखो जेदिया फुल हरनानै मालाय जावदों बिमा हो नों होलायबाय आरोना रहिलाया जोंहा आंना चार्ज गैया अके जोंहा माबा मान' जेदिया एफि होनना रागा जोंहरदों दे अनजालि दैमारिया आं उदालगुरिनिसो होनदों आरो उदालगुरि मा जायगा अनजालि दैमारि रन्जन दैमारिनि खान्दानसो नामा नोंलाय जोंहा रहिलाया बेखायनो न'नि मबाइलजोंसो फैबाय आं अके मान' गोजोननाय थाबाय दे ओमफ्राय जों मागयारि फैदों हेल' नानि नों बेसेबां बैसोनि आं 28 बोसोर बैसोनि नानि नों देरसिना आं देरसिन बेखौ फोरमायहर होनदों आरो मानो जाखो जौमा आंनि बैसोखौ अनुमान खालामहर आंनि बैसोआ बेसे जोंहा नबजित बर' आदा फैदों हेल' बिबारि होनदों आरोना नबजित आदा गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच
ओमफ्राय जोंहा नबजित बर' जाखांबाय नामा एलबि होआ नामा नोंथाङा मा ओंख्रि जाना फैखो नबजित आदा इन्टारेस्ट मोनो नोंनि सर्ट भिडिअफोरखौ नायनो ओमफ्राय जोंहा एबिया मा होनखो गिथि आलु बयलारसोमोनलै ओंखायनो ओंख्रिया होनदों फुगादाया मा होनखो लाइक दान फाग्लि होनदों आरो जागोन दे फुगादा ओमफ्राय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय धोरोमा मा होनखो आंथ' नोंनि हाबाखौ जानोसो गोसो जाबायनो मोनजागोन दे जेबो नङा रहिला बर'आ जोंहा मा होनखो जेदि आदा आंना अफ जाना होदो होनदों आरोना ओमफ्राय जेदिया मा होनखो मिनिलायदों नोंबो बिबारि मानसिया नाम्बारखौनो मोनलायाखैनो फोथायगोन आङो जेदि नोंखौ फोथाया आं ओमफ्राय जोंहा खिया गोथाव दे फि होनदों आरोना ओमफ्राय अनजालिया आं साब खालामबाय नोंबो बे खालामदे होनदों आरो आङो एलबि दोनखांबाथाय खालामगोन दे जोंना अनजालि ओमफ्राय जोंहा जेदिया मा होनखो मा फनबो हरफिना होनदों आरोना ओमफ्राय जोंहा गौथमा ओइ नाब्लि होनदों आरो गौथम मा जाखो बुं दे एफिया जोंहा गिथि नोंनालाय होनदों नबजित दादाया मा जाखो बिबारि होनदों आरोना नबजित दादा जायाखै जेबो ओमफ्राय जोंहा गौथमा हेल' गिथि आब' होनहरदों रहिलाया जोंहा अफ जाना होदों आंना जेदि आदा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा गिथिया मा होनखो एफि हाबायावसो जाना फैदों होनदों आयु गिथि बेसे हाबा जायो नोंसोर गामियाव ओमफ्राय लोमजादोलाय हाबा जानानै रहिला बर'आ मा होनखो जोङो मान'आ फैसाया मोनबाय नामा आदा हिर' होनदों आरो खोन्थासालाय जेदि जोंहा अनजालिया जोंहा मा होनखो आं कलेज रडनि होनदों आरो आदसा कलेज रडनि आङो क'क्राझार उदालगुरि होनबा बिदिखौ मिथियो आरोना ओमफ्राय गुदुगा दाबाथाय आं मिथिला अनजालि दे ओमफ्राय गिथिया गौथमखि मा ओंख्रि जाखो होनदों आरोना ओमफ्राय जेदिया जोंहा दे जेबो नङा गाबोन रायलायगोन मान' होनदों आरोना ओमफ्राय थिख्ला बाबाया अन दं मामि अके थिख्ला बाबा गोजोननाय थाबाय ओमफ्राय नबजित दादाया एलबि होयो सम मोनब्ला होनदों आरो अके होदे नबजित दादा मालाबा फेस लाइभ होनांगोन दे ओमफ्राय जोंहा एपिया मा होनखो होनदों आरोना जेदिया मन' फंबाय हनै नोमबाजै गिथिया आंखौ गारजानो गारनोसैनो नों मा बुङो होनदों आरो जाव दानाबा ओमफ्राय जोंहा नबजित दादाया मा होनखो आं रिल्सफोरखौ नायोना होनदों आरो नायो सम मोनबा नायो जोंहा नबजित दादा जायहा आंनिखौ सापर्ट खालामोना आंबो बेखौ माने रिटार्न सापर्ट खालामफिनो आरोना ओमफ्राय रहिलाया जोंहा मा होनखो मान'आ बिबोनाङा अनजालि नोंखौ आं सिनायो आं मान'राम आंखौ नों उदालगुरियाव लोगो मोनदोंमोन कलेजाव होनदों आरोना रायलायदो दे होमबा खुगा आंनावबा फैया फाग्लिया होनदों आरो खुगा दा नोंनाव थाङाबाबो जायोहाय खामेन्टबो फराया माबो फराया नोंना जेव एम्फौ बायदि ओमफ्राय जोंहा मा होनखो रहिला बर'आ मा होनखो हेल' गिथि आब' मा जादों होनदों आरोना जोंहा गिथि खिया मा होनखो बिबारि खि हाबायाव हाबा जागासिनो होनदों आरो हाबायानो हाबा जागासिनो दे मोजां जा ओमफ्राय जोंहा मान' आगै खि मा ओंख्रि जाखो होनदों आरोना गिथि खिया जोंहा अनजालिया मा होनखो मान' नोंहा दाना रहिलासो जालायबाय नामा होनदों आरो बेटारि चार्ज गैया नों अनजालि बेना बिमानिखौ लाना फैबायदां जोंहा जेदिया मा होनखो बिदिखौ रायलायजायालै फंबाय बिदि बाथो होनदों आरो दे आंहाबो सोंफ्लांबायसो जेदि रहिला जोंहा एफिया मा होनखो खुब बाहागि मा ओंख्रि जाखो होनदों रहिला बर'आ जोंहा गिथियावबो नोंना माला हाबाया जेदि आदाजों होनदों आरो आदाजों जाखाबाय बिसिना एलबियावनो हाबा जाखाबाय जोंहा एमके बर' फैदों आरोना हाय होनदों एमके बर' आगै गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय एमके बर' मादै होनदों आदै मादैसो जासिगोन होनबा मा खबर जोंहा एमके बर' मा ओंख्रि जाना फैखो आंनि लाइभ स्ट्रिमाव मोजां ना खबरफ्रा ओमफ्राय जोंहा नबजित दादाया मा होनखो गिथि मा जाखो होनदों आरोना ओमफ्राय मा आदा लिंजागोन ना लिंजाया नबजित दादा ना गुमै लिंनांगौ बिदा लिंलायबाथाय एदावलायनो हायाहाय धेमालि खालामलायनो हाया ओमफ्राय रहिला बर'आ जोंहा मा होनखो गिथिका आब' आं जायाखैनो होनदों आरो मानो जायाखै मानो दाबो ओमफ्राय जोंहा एमकेया मा होनखो आंखौबो सापर्ट खालामदो रा होनदों आरो एमके जोंहा कामेन्ट खालामना गालां दे आंनि भिडिअखौ नायनानै लं भिडिअ नायनानै सर्टखौ नायबाथाय आनजायो दे एलबियाव लोगो जानानै लाब गैया आङो रिटार्न खालामगोन आरोना जायफ्रा गोदान दङ भिडिअ नायना कामेन्ट खालामना गालांदो ओमफ्राय आङो रिटार्न खालामगोन दे ओमफ्राय जोंहा गिथिया मा होनखो मान' आगै खि नोंगुमै जेदिया सामफ्रामबो जौ लोंबाय थायो आं मा खालामनांगौ बेखौ होनदों आरो बारा जुमाय फाग्लाफोरजों बारा लेनदेन लाना लाब गैयाहाय खि जुमाय फाग्लाफोर हौवाया बारा खामानि जाया ओमफ्राय जोंना माबाया रहिला बर'आ मा होनखो अनजालि आंना अफसो दिनै होनदों आरोना जौ मागया जोंहा मा होनखो
नानि आं नोंखौ 22 बैसोनि बायदि मोनबाय नों फोरमायहरदो नानि आयु बिदि 22 बोसोरल' जाथाराखै एसे गिदिरानो दे आंबो 22 जायाखै दे औ 22 नंद्राया गोजौआव ओमफ्राय जोंहा मा होनदों गिथिया नब'जि दादा जेबो जायाखै मा ओंख्रि जाखो होनदों आरोना ओमफ्राय रहिला बर'आ जोंहा खुगाखौ नुनानै दोन गिदि खुगाखौ सुथेनानै दोन गिथि आब' होनदों आरो बिजि लानानै हरदो बिजि हरदो माबा मा होनो रहिला गिथिखानो बिजि हर सुथेना दोनथों जेदिनि खुगाखौ जोंहा अनजालि दैमारि आगैया मा होनखो MK बर' आंजों लोगो जादो होनदों आरोना लोगो जालाय दे जायजों गोदान नुयो बेजोंनो लोगो जालाय MK होनदों आरोना मोजां खबरा होनदों आंबो मोजां MK आगै दे ओमफ्राय जोंहा नब'जि दादाया मा होनखो आंनिया रुना जानायसो गिथिखा होनदों आरो ओमफ्राय MK बर'आ आं गोदानसोलै मादै होनदों आरो दे गोदानबाबो जेबो नङा लोगो जाबानो गोजाम जायो लोगो जादे ओमफ्राय जोंहा खुगादैया एफसि बाहागि फालें मैगं आरो दाउ गुफुरमोनलै होनदों आरो गोथाव खुगादा जोंहा मानु आगैया मानखो मानु बिबोनाङा आं सोरखौ लाबावनांगौ जाखो बिबारि बाजै जास्टिनायालाय ओमफ्राय MK बर' होनबाय आरोना MK बर'आ होनहरबाय ओमफ्राय ब्लु होदो अनजालिया होनदों आरोना अनजालि ब्लु बिदो होनहर दे जाय जायनो ब्लु नांगौ बिहर दे मेगना फारसेसो आलौदों मबाइल नायबाय थानानै जादोंदां ओमफ्राय रहिलाया जोंहा माखौ फैसा मोननायनि हेपियाव होनदों आरो बा दे नोंसोरल' जाथारदो दे ओमफ्राय जोंहा गिथिया मानखो नब'जि दादा अ नंगौ नामा होनदों जोंहा MKया मानखो आंनोबो ब्लु होलाय मादै होनदों आरो अके MK र' वाइट आगै थांनोसैबा खोन्थाना गालांजोब दे जोंहा रहिला मान'आ बिबोना मानखो र' होनबा आइडि सोलायना फैनि आं बाजै बिबारि होनदों आरो हामानो नामखौ लाना फैनोसै होनबा ओमफ्राय गिथिया मानखो आं थांबाय दे बिबारि एखि बाय गुड नाइट अके गिथि दसे सम होनायनि थाखाय थेंक इउ सो माच हाबा जानानै दालोमजादे गिथि सांगि हाय होनदों सांगि हाय गोजोननाय थाबाय दे सांगि आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ सो माच ओमफ्राय सांगि मा ओंख्रि जाखो खुगा गैया र' दे बिबारि आं भिडिअ एडिट खालामनि दे सुकुआदा दे खुगादैया लाइक दान माबाया सांगिया लाइक दान होननाय मिनिबाय लाइक होनाय मिनियो फाग्लि गिथिया जोंहा मानखो सांगि बिमा बाय बाय गुड नाइट होनदों आरोना ओमफ्राय जोंहा नब'जि दादाया मानखो औ गाबोननिफ्रायसो बेदर जानो मोनसिगोन मा जादों बेदर मोनजालायो मा नब'जि दादा 17K लाइक दान होनदों आरोना सांगि गोजोननाय थाबाय दे 17 लाइक होनायनि थाखाय गिथि होननानै रागा जोंहरबाय हनै जेदिया जोंहा बहा गिदिरसै नोंलाय बिबारि माथो उन्दैसो होनदों आरो बहा गिदिरसै नोंलाय जेदि फाग्लिया जेदि फाग्ला पागल बारा थाद्रा मारिनाङा ओमफ्राय जोंहा माखौ नायनानै सोंखो नोंलाय आंहा जोंहा बैसोखौसो रायलायदों दा आयै MBया मा जाबावगोन आंनालाय थोगोना थोआ गिदिंदो नामा रायजोफोर खिथाहरद' जोंहा नब'जि दामोनखो बाय बाय गिथिखा गुड नाइट होनदों आरोना नब'जि दादाया थेख्ला बाबाया बाय मामि होनदों जागोन दे जोंहा बाबा थेख्ला ओमफ्राय एफिया गोथाव दे बिबारि फिसाइ होनदों आरो आयु एफि खुगादे आंनि फिसाइ जायो नामा पागल सांगिया मिनि हरबाय आरोना ओमफ्राय जोंहा सैथो रुमा मा ओंख्रि जाखो बाजै होनदों दालि आलु जहल ओमफ्राय सजना ना एवनायसोमोन सैथ' नोंहालाय जोंहा दि नारथाय फैदों आरोना बाजै आं बेलेग आइडि लानानै फैबाय एफिया जोंहा मानखो सांगि सना आइ लाभ इउ होनहरदों आरोना ओमफ्राय जोंहा सिमान्थ फैदों सिमान्थ बर' फंबाय गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ सो माच मा ओंख्रि जाना फैखो सिमान्थ सांगिया जोंहा एफसि आइ लाभ इउ टु होनहरदों आरोना आयु सांगि एफसिखौ सोलायनोसै ओमफ्राय सिमान्थ लाइक दान होनदों आरोना सिमान्थ लाइक होनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय जोंहा दिनाथाया मानखो नेमखौ लाना फैनो हानाय नङा अफसो आंना बाजैनो जागोन दे जागोन दिनाथाया बाजै आंना दार्लिंआ फैसाया फैयासै नामा होनदों आरो गैया माथो एसे बेस्थ' नामाथाय दे एसे टाइम गोरा जाबासो फैयोहाय दाबो 11ता जायाखैना
ओमफ्राय जोंहा गिबागै फैदों लाइक दान गिबागै गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो लाइक होनायनि थाखाय बहा दं नै दिनाथाय नै जास्टिना फैबायथ' ओमफ्राय जास्टिना आगै फैदों गोजोननाय थाबाय दे जास्टिना आगै आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच मा ओंख्रि जाखो ओइ आब' सना ओखि आंनिनो अके जास्टिना आगै खबर सबर केकखौ हारसिंल' जाबाय बिब'नो एसेबो जासिहरासै लेंहरासै साला जोंहा सांगिया मा होनखो ओंख्रिया दालि ना बाथोनसो बिबादि गावदां गोथाव दे ना बाथोनाबो खहाबसोयोना फिसालाया उन्दुबाय सांगि नोंना फिसालाया नोंना ओमफ्राय एफसि ब्लगा सांगि आइ लाभ इउ थ्रि होनदों आरोना ओमफ्राय दिनाथाया सांगि बाजै आंनि आधा हिन्जाव होनदों आरोना गिबागैया आब' बिबारि होनहरबाय गिबागै दे बुं बहा दं ओमफ्राय जोंहा अनजालि दैमारिया एम के बर' आं नोंखौ साब कमेन्ट खालामबाय नोंबो आंनिखौ भिडिअ नायना साब खालामदो दे होनदों आरो औ लोगोफोर आगैमोन मा होनो सर्ट भिडिअ नायनानै लोगो दाजा 1 मिनिट 2 मिनिटनि भिडिअ नायनानै कमेन्ट होनानै लोगो जाबो एलबिआव ब्लु लानानै लोगो जानाया बेखार जायो आनसान जाजोबो ओमफ्राय भिडिअफोरखौथ' फुल नायनानै होबाथ' मोजां आरोना साबसिन खिन्थु फुलखौलाय अहायलाय नायनो हाजोबनो ना भिडिअ खोथा थायो ओंखायनो 1 मिनिट 2 मिनिटसो नायनानै फैनांगौ आरोना कमेन्ट खालामदो साब खालामदो आरो ओमफ्राय दिनाथाया जोंहा हेल' जासिना बेबि होनदों आरोना ओमफ्राय एफिया जोंहा सांगि माया गावदां बिमा होनदों आरोना खोन्थाहरदो सांगि दिनाथाय होनना मिनिहरदों जोंहा ओमफ्राय जेदिया मा होनखो थांसैलां बिबारि दुखुलै आयौ जेदि सना मानि दुखु खोन्थाहरबाल राननानै लालायगोन सानैजों खोथायाबो मायाबो बोरै मिथिनांगौ जाखो आंलाय सांगिया जोंहा मा होनखो एफि